दा नोंथांमोननि सिगाङावहाय आं नैबे फंसे बाथ्रा बुंनो सानदों आरोखि आं भिडिअखौ बांसिन इउटिउबावसो हगारोमोन दा फेसबुकाव नैबे भिडिअखौ हगारनो गोनां जासिगोन आरोखि बे जन खारजि बिथांनिखौहाय खोरोमदाव बिथांनिखौहाय जे बिथांनिया जे अभार जादों आरोखि दा सैथोआ मा दा बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो नोंथांमोनाहाय आंखौ सोर सोर सिनायाखै दानिफ्रायनो जे सिनायनानै लादो आरोखि सोरबा जे सिनायनानै लादो नोंथांमोनाहाय दा आंनि नामा बेनो गोमसारानो रियेल नामा दा नोंथांमोना सिनायनानै लादो आरोखि दानिफ्रायनो जय हिन्द दोस्तों नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरबाय दा नोंथांमोना मोनथिखाबाय नङा होमबा नुजोबखाबाय बयबो नोंथांमोनाहाय दे खोनाजोबखाबायबो जे बिथां मा जन खारजि जा बिथांनि नामा गुबै नामा जे खोरोमदाव नङा होमबा बिथांनि जे फट' भाइरेल जादों होनदों जे किसिं खालामनाय फट' जे बे भाइरेल जादों होनदों जे भाइरेलनि सायाव दा आं नैबे फंनैसो बाथ्राखौल' बुंगोन आरोखि फंनैसो बाथ्राखौ बुंनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोदों आरोखि जन खारजि बिथांनि जे फट' भाइरेल जादों नङा होमबा बिथाङा जे बेखौ भाइरेल नङा होनगासिनो नङा होमबा दा ससियेल मिडियायाव जों दा गोबां नुगासिनो दं बिथांनि किसिं खालामनायनि फट' नङा होमबा किसिं खालामनायनि फट' जों गोबां नुगासिनो दं दा फेसबुक खुलिबानो नुयो जों बिथांनिखौ दा दा जन खारजि बिथाङा जे जेब्ला फैनानै जे ससियेल मिडियायाव मोनसे रिप्लाइ हरबाय बिनि सायाव जे फट' भाइरेल जानाय बे किसिं खालामनाय जे फट' बेखौ जे बिथाङा गावनो जे स्ट'रि होनानै लादों जे बुंबाय बिथाङा जे गावनो स्ट'रि होनानै लादों दा सोर हाइलाइट खालामदों सोर भाइरेल खालामदों बिथाङा दा थेंक इउ सो माच होनदों नङा होमबा दा नोंथाङा बिलेन ना नोंथाङा गुन्दा दा नोंथाङा हाइलाइट जाखागोन दा खम जारला नोंथांमोन गुबै खोथाया नै दासो थांगासिनो दङ बिथाङा जे सिगां समावहाय समाजनि थाखाय मोजां भिडिअ लाबोनानै दिन्थिफ्लायोमोन नङा होमबा समाजखौ फोसाबनो साननानै समाजनि थाखाय मोजां भिडिअ जे सेंग्रा सिख्लाफोर दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जावनाय सोरखौबा बुंनाय थांखिनानै जे भिडिअ मोजां लाबोफ्लानानै जे मोजां गावखौनो देखायनो सानदों नङा होमबा दा लाभ अफ काइन्डआव बेफोरबायदि जायो नङा होमबा जाखायो बे सियर नंगौ जेनेबा मोजां मोननायावबो जाखायो दा मोजां मोननायाव जाखायो होननानै दा नोंथाङा अपेन जे स्ट'रि होनानै लानांगौ बे नङा होमबा दा आं मानि थाखाय बुंदों स्ट'रि होनानै नोंथाङा स्ट'रि होनानै लानायखौबो जेबो नांजाला दे स्ट'रि होदों नोंथांनि गोसो बे नोंथांनि गोसोसो दाथ' जारला जाबायना दा नोंथाङा समाजनि मोजां भिडिअ लाबोयो गावखौनो समाजाव मोजां देखायनो सोरखौबा बुङो सोरखौबा थांखिनानै बुङो सोरखौबा बुजायो सेंग्रा सिख्लाफोरखौ बुजायो अब्ला नोंथाङा सोरखौ बुजायनो दालाय दा नोंथाङानो बिदिबा सोरखौ बुंनो पावार दं दा नोंथाङा दा बे आरोखि खालि छौरी बताता है नाथाय समाजावहाय नोंथाङा गावखौनो मोजां दिन्थिनो मोजां भिडिअ लाफ्लायो सोरखौबा थांखिनानै बुंफ्लायो दा बिदिजों जाया नोंथां खम जारला नोंथाङाबो जन खारजि नोंथांखौ आं नैबे फंसे खोथाखौ बुंबावनो सानदों आरोखि नोंथाङा जे बेफोरबायदि गोसोबायदि नोंथांनि जे फट' बा भिडिअ गोसोबायदि आपल'ड खालामनो बा लाभ अफ काइन्डआव बेफोरबायदिया जाखाजोबो होनना अपेन नोंथाङा जे फेसबुकआव आपल'ड खालामनो गोसोबा नोंथाङा समाजनि थाखाय मोजां भिडिअ लाबोफ्लानाय बा दिन्थिफ्लानायखौहाय बन्द' खालामनांगौ आरोखि दा समाजखौ फोसाबग्रानो बेनो दा समाजनि मोजां भिडिअ लाबोग्राया बेफोरबायदिबो जानो नाङा आरोखि दा समाजखौ फोसाबनोब्ला नोंखौ नों फोसाबनानै लाग्रो नङा होमबा अब्लासो समाजनि खोथा बुंनो हागोन आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बुजायनायखौ नोंथाङा बाद दोनदो दिनैनिफ्राय आरोखि बे समनिफ्रायनो नोंथांमोना सोरखौबा थांखिना बुंनाय सोरखौबा बुजायनाय नोंथांनि दा जेबो भेलु गैला खामानि गैला आरोखि नोंथांनि बुजायनाया दा नोंथाङा दा मोजां दिन्थिफ्लानो दा देखायसै आरोखि दा गाज्रि मोननो नाङा आरोखि आंबो पइन्टजोंसो बुंदों आंबो खोथाखौ साननानै एसे खेल लानानै नायबानो जायो आरोखि